Good morning. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय नै लावदुमा फन हरदोंमोन आरोना फैगोन होननानै दाबो फैयाखै आं लिसु जानो लुगैदों माने तेजपुराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय तेजपुरनि लिसुआथ' बिराद गोथाव नालाय ओमफ्राय सफैबाय होननानै बुंदो आयौ फैबाय नामाब्रा नाहरनो सोर लावदुमान दे लिसु मोनबाय मारसिगोन होनबा बा आंनो लिसु जालाय नायनो Thank you deh. Thank you deh, thank you. लाबोनायनि. Thank you so much. Thank you भाईजान. Roro kecina yang marhum Tezpur Yesus. Kabu zabu lele bedang apa? Zabu apa gario zabu kana genda. Aku harus san lu gitu mon. Hashtag itu zabu kana genda. Saya media sana nu ada. Gue harus tulam nang udang lam mana? Ari mana? Zakun dah keselam dong. Nani ini lagi zakun dah keselam dong. Bisi nana liswa? Ekstrasi buli. Ekstrasi? Bah. Bisi bali lama bisa. Sana Tezpur. Birat pandu nama? Namam? Birat. Bursa na? Birat pandu nama amba Tezpur? Birat. Original kemana lu malah mukis sambani langsung. Sur langsung? Mukis sambani. Mukis. Nuda malah mukis sambani ya hinjo ko bisi ono is. Hai siom putri taka na lang boibw dengar apa tembus. Putri taka hai siau. Iman dam. Apa dia? Siapa second ke bawah janang wer. Oh iya mah second hand sana mah. Second dengan itu, tapi gas bilang sebenarnya ibu. Original ibu. Guys, जोंनि एपार्टमेन्टआवहा थार गंसे लाबोदों ओरैबायसा नुनानै लुगैबाय थायो आङो नोंथांमोना आंनि फट'खौ नुबायना नुवाखैथाय इन्स्टाग्रामावहाय आं होदोंमोन आरोना जि साइज थार आं जि पसन्द जायो थारखौ आंबो बायथारगोन सानसे गावनि फैसाजों बायगोन आं गावनि इस आं नोंथांमोना दिन्थिनो दे माबायसा जि साइज थार ओइलाय नै ओइलायो ओइ सोरबा गोलैदों अबेयाव ओइ नै मानसि थानो ओइ नै माइबा मोजां मानो गोलैना थानो न'खरना मानो सिंखिनि गोलैना थानो ओइ थुंगु दिसिबि बोथुम जागोन नामा नोंखौ Guys, नोंथांमोना लुगैदोंना लुगैयाखै लुगैदोंना लुगैयाखै देलाय आं मोनबाथ' लुगैगौमोन दे मालायनि भिडिअखौ इदि नायनो मोनबा बिराद गोथाव जाखादोंमोन भइस अभारखौथ' आं उनावसो होदों नालाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो एसे मजा लादो जानायनि स' जानायनि सिगां खेबसे फ्राय खालामनानै लाग्रोबाय ओमफ्राय दायो आङो थाइजौखौ खेबसे टेस्ट खालामनोसै आरोना गोथाव जागोन ना जाया लिसु अबेनि लिसुआ जाहैबाय तेजपुरनि आं तेजपुरनि लिसु जानो बिराद गोथाव मोनो आरोना फेमासबो नालाय ओमफ्राय बियो बाहानो मिथिया जानो लुगैदों नामा केमेराव नायना खेबसे खावहरनायनि र' या Nani saya? Nani? संख्रि बायो Sabar garu saya lah, plastik hot. Mungkin tidak. Yaudah enggak. Bawa 5 sen berah. Mungkin tidak. Yaudah enggak. Bawa 5 sen berah. Coba. खेबसे आं इदि खाबा खाथियाव लाबो
खेबसे आं जिरबाय इखिनियाव लाबो ओमफ्राय आं जानोसैबा आरो गोजानाव थां आरो खेबसे इदि खालाम गुसुमथारसो नुदों खोमा आंखौ दे जाबाय जाबाय लाखाबाय थादों आं रेडियानो थाखायो आंना होमबा नों बुंनो हाया आरो आंलाय मानो बुंनो रेडि जाबायबा जाबाय होननाया रेडि एक्सन दे काटो से सिरकल ओरैबायसा गोदै ओरैबायसा गोथाव तेजपुरनि लिसुआ बुंनो नाङा ओले लावदुमखाय मैया तेजपुराव दंयोमोन ना मैया तेजपुर थांदोंमोन ना लावदुमा आइयाव लाबोफादो आरोना तेजपुरनिफ्राय ओमफ्राय जोंहा न'आवबा मा हाबबासो तेजपुरनि खाथि जायो जोंहा न'आ दै ओरैसो फैबायना डाइरेक्ट जों बबेथिं नगावथिं नगाव माने एबारो इमान फिथाइ सामथाइ जानानै देखायदों आंखौ मानसिफ्रा मायबा सानसिगोन इमान फिथाइ सामथाइ जानानै देखायदों आंखौ मानसिफ्रा मायबा सानसिगोन आमथिसुवानिब्रा दाथ' आमथिसुवा जायाखैना जासिगोन ओमफ्राय एबारे बेखौ लिटुखौलाय मोजां नङा नामाब्रा मिथिया लिटुखौ गोबां आं तेजपुरनि लामायाव फाननाय लिटुखौआ लिसुखौ जाखांबाय नालाय गोदैसिनखौ जाखांनानै टेङा पाइसे एबारे आङो केमेरामेननि जानायखौ देखायगोन आंल' जाबाय थाबा माने थाइजौ जानायाव जेन बुंलायलायो आरोना मोनसे मोननै जानायावनो एबार आं केमेरामेनखौ देखायगोन दे नों जादो एबारे आंनाथ' होगोनसो आं जानाय उदै बुंना दङ आं बेखौ बाङायथिं खालामनांगौमोन लाइटखौ नुबाय थादो गोथाव गोजा लिसु मुकबां भिडिअसो खालामग्रा जानांसिगोन दसलै नामा ये लो मेरी तरफ से तोहफा मिठाई यानी हिंदीया मोजां नङालै आंनिया हिंदी रायलायनानै प्रेक्टिस खालामनांसिगोन ऐसे कौन खाते हैं यार लीची को ऐसे लिचू को हिंदी में मानो लीची तेरा गरंग ले चलो हम इसको दोनों साथ में खाते हैं हाँ हाँ मीठा है मेरे साथ हिंदी में बात करो ऐसे हिंदी में बात करो so that I can improve my Hindi wow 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 बिराद गोथाव मुकबां बानायनो रोंमारगौमोनलै नोङो नायलाय biar jangan aku dulu gimana खायसे दे किन्तु नोंनो इखो दोनसै आं बहुत खायसे दे मानुथ' उदैखौ देखाना उदैखौ देखाना देखाना उदैया दामाम गोदोर जादों नों जादो नों बिराद गोथाव लिसुआ बिराद गोदै नांनायनि बारा गोदै
Tangai, nunga lisu gede ke जानानै जाबा नायलाय गाइस लिसुआ मान साइजनि नै मोदोम गोदोर लिसु जाना थाराबथारसै नङा दा खाली हो गया जानो हाला ले मोननैल' जानोसै मोननै